22थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर बादायलायनाया दासान्दि क'क्राझार केडिएसए गेलेग्रा फोथाराव खुंजागासिनो। मुंख्लं जोहोलाव जोहोलावफोरनि गोसोखांथि आरो मुंख्लंफोरनो मान होनायनि थांखिजों सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो बे बोसोरावबो क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर बादायलायनायखौ थांनाय 10 नभेम्बरनिफ्राय क'क्राझार केडिएसए गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। मुंख्लंफोरनि गोसोखांथिनि मुङै खुंनाय बे जोलुर बादायलायनायखौ नायफैनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों केडिएसएनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्मआ। थांनाय 10 नभेम्बरनिफ्राय आराम्भ जादों, दिनैसिमाव थामथि खेबाव हाबगोन। दिनैहाय मोननैया जोबनानै थांबाय आरो बे कन्टिनिउ सोलिगोन 21 नभेम्बरसिम। 21 नभेम्बराव फाइनाला जागोन। आं गिबि गिबियाव नोंथांमोननो बयनोबो बड'लेण्ड रादाब आरो बिएन मामोन बे नोंथांमोना आं बयनोबो साबायखर बावग्रोबाय। आं खावलायनो साननाया बेसो, आं गोब्राबै आं दिनै खावलायनो सानदों बड'लेण्ड मार्टियार्सनि नामै होनाय हिसाबै गल्ड कापखौहाय आरोखि एसे माने बे साननैयावहाय जोङो नोजोर होबाय थादों। आरो गिबियाव जोङो जोंनो नुबोबाय थानाय गिबिनिफ्राय 2000निफ्राय आराम्भ जादों, दिनैसिमाव बे 22 22 खेबाव आराम्भ जाबाय। आं खावलायगोन दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि दारैहाय जाहाथे जोंनि रायजो राजा बयबो आरोखि जोङो बयबो जोङो मार्टियार्सफोरखौ खुलुमो सिबियो आरोखि, जोंबो सिबिनायनि मुङैनो बे फुटबल टुर्नामेन्टखौ होबाय थादों आरो होलांबाय थागोन उनावबो आरो बे जाबाय थागोन। आं खावलायनाया बेसो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा अन्नानै आरोखि जोङो दा बेखौ टिकेटनि होखायो। आगोलावबो मोनसे समावहाय जोङो कर'ना जानाय समावहाय लकडाउन समावहाय जोङो मोनसे होदोंमोन, बेवहाय जों टिकेट लानो हायाखै। दा एबार फिर जोङो टिकेट लाफिनबाय, कर'ना जाबाय बे नेसनेल ट्रफि, बे हिसाबै जोङो टिकेटखौ लाफिनदों। थांनायाव जोङो 20 रां लायोमोन, एबाराव जोङो 30 रां लादों। बे साननैयाव एसे पुवर माने अडियेन्स जादों आरोखि। नंखायनो आं खावलायनाया बेसो जाहाथे अन्नानै नोंथांमोना मार्टियार्सखौ जों बयबो खुलुमोब्ला बड'लेण्डखौ जोंनो बयनोबो नांगौब्ला आरोखि मार्टियार्सनि मुङै आङो बे 30 रांखौ दान होनानै गेलेनायाबो स्टेन्डार्ड जाथों, गेलेनायाबो थांबाय थाथों आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनाबो नोंथांमोना जों बयबो मिथिलायो फुटबल गेलेनानै प्लेयारफ्रा मा रोखोम जादों जायाखै। इन्टारनेसनेल प्लेयार जोंनाव दा बर'आव दंबाय थायो, सासेल' नङा गोबां प्लेयारानो इन्टारनेसनेल दङ। आरो बे गेलेनायनि मुङैनो बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड कापजों लोगोसे गोबां जोंहा बिदि मार्टियार्सनि गल्ड कापबो जाबाय थायो जेरावबो। दा बेखौ जोङो बयबो फोथांनांगोन आरो जोंनि मार्टियार्स गल्ड कापखौ बयबो फोथांनो नाजानांगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे 30 रां लानायखौ जाहाथे जेबो मोनसे सानाबालानो माबा मोनसे सन्देह लायाबालानो जाहाथे अन्नानै नोंथांमोना फैनानै लैहोर लैहोर फैनानै जोंनि खेलाखौ जाफुंसार होयो। दिनै खेलाया जागोन अदालगुरिनि जाय लिग चेम्पियन कबिरालि आदिबासि एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन बङाइगाव जिल्लानि बङाइगाव टाउननिनो 11 स्टार क्लाबनि गेजेराव जागोन। बे गेलेनाया मैखोम जागोन। दाखालिनिफ्राय मैयासिम जों जे नुदों बे स्टेन्डार्डआ दाखालिसो बावै बिटिसि गभर्नमेन्टआ होनाय जे ISPL football tournament आरोखि बेजों सेम केटागरि सेम लेभेलनि खेलाया जाबाय थादों आरोखि, खुनु गाहायाव नङा आरोखि। आरो दिनैनि खेलायाबो बे एखे जाबाय थादों आरोखि, खुनु गाहायाव नङा आरोखि। आरो दिनैनि खेलायाबो बे एखे स्टेन्डार्डआव जाबाय थागोन होननानै जोंहा आसा दङ। आरो मोनफ्रोमबो खेलायानो जोंबो सावरायखादों क्लाबजोंहाय, टिमा मोजां जानांगोन। जाहाथे मैया दाखालिसो ISPL जानानै थांदों, बिराद स्टेन्डार्ड जानानै थांबाय, आइ लिगफोरबायदि जानानै थांबाय। बे जोंनि खेलायाबो मार्टियार्स गल्ड कापनि खेलायाबो मोनफ्रोमबो एखेयै जानांगौ। नंखायनो आं खावलायगोन बयबो आगोलनि रोखोमनो नोंथांमोना दिनैनिफ्राय फैनानै बे खेलाखौ गेलेनायजों लोगोसे कमिटिखौबो जाफुंसार होफैगोन आरो जोंनि मार्टियार्सफोरखौबो मोनसे सनमान होनायजों जाहाथे बे खेलाया थांनानै थाबाय थायो, आं बेखौ खावलायबाय। आरो जों दिनैनिफ्राय जोङो दाखालि साननैयावहाय जों गिबि खेबावहाय जोङो मोनसे मा होनो बिदिखौहाय चियार लिडार हिसाबै जों मोसानाय होबाय थायोमोन जोंनि पेभेलियननि सानजाहाय। दिनैनिफ्राय बे मोसानायाबो जोबजासिम जाबाय थागोन आरोखि। ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोना बयबो फैनानै मोसानायजों लोगोसे गेलेनायखौबो उपभग खालायनो हागोन आरोखि। Thank you. मोनबेसे हान्जाया दा गेलेगासिनो दं? दा खेलाया 10 आरो 11 अक्ट' जालांखांबाय, मोनब्रै टिमा दा थांबाय, मोननैया देरहाबाय, मोननैया जेनबाय, दिनैहाय मोनथामाव हाबदों। माने 6था टिमा दिनैसिमाव बाहागो लागोन आरोखि। दिनैबो मोनसे गागोन, मोनसे देरहागोन, मोननैबोथ' देरहाया। दिनैहाय दा 6था टिमा दिनैहाय बाहागो लागोन आरोखि। जरा हिसाबै 3था जराया दिनै बाहागो लागोन आरो फैयै फैयै फैनानै 18 अक्ट'आव मोनसे जोंहा गेप दङ आरोखि। बे गेपआवहाय जोङो भुटाननि मोनसे क्लाब बिथांमोना दा। ISL बादि मोनसे वुमेन्सफोरनि भुटानाव दा खेला जागासिनो दङ। बे मोनसे क्लाबा गेलेम्फुनि, बे क्लाबा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट 11जों मोनसे एगजिबिसन मेच 18 अक्ट'आव जागोन आरोखि। ओंखायनो आं खावलायबाय हिन्जावसाफोरनि, नोंथांमोना बे दिनाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हिन्जावसाफोरखौबो जाहाथे नायनानै बिथांमोनखौ गेलेगिरिफोरखौ जाहाथे एसे उत्साह फैयो, आं बेखौ खावलायनाय थाबाय।